बतझ'र हालामनि जा मोनसे टार्मेल पावार प्लान्टनि सायाव जा दावराव दावसि जानानै दङ बेखौ लानानै आं सरकारनि जानानै फंनैसो बाथ्रा बुंथिनो नागिरदों। गोबां मानसिया षड़यन्त्र खालामनानै दिनै बै हालामनि जोंनि बर' फिसाफोरखौ नंखाय लामाजों थुनज्लायनानै सैथोनिफ्राय एरखेनो नागिरदों। बे दुखुनांथाव बाथ्रा। मोनसे बाथ्राखौ जोङो स्पष्ट बुंनो नागिरदों। गासिबो जेंना जा जेंनाखौ सुफुंनो थाखाय जों बयबो मानसियानो लुबैयो। जोंनि सरकारा दिनै गुबैयै सोमावसारनाया जोबनायनि उनाव मानगीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि हालाम आरो जोंनि हारिखौ इक'नमिकेलि माबोरै जौगाहोनो हायो, थांनाय 35 बोसोर बर'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों जोंनि बर' हारिया गोग्लैसोनानै थादोंमोन बा जोंनि हालामा गोग्लैसोनानै थादोंमोन, बेखौ जों माबोरै बोखांनो हायो बे थांखिजों जोङो इन्डास्ट्रिफोर गायसननायनि गेजेरजों गासैबो बिथिंनिफ्राय जोङो समानै जौगाहोनायनि थाखाय बा फारियै जौगाहोनायनि थाखाय हाबाफारि लादों। आरो बे थांखिजोंनो दिनै जोङो 3,400 बिगा हाखौ डि-रिजार्भ खालामनानै प्रप'ज रिजार्भ फरेस्टनिफ्राय डि-रिजार्भ खालामनानै बेखौ जोङो रेभिनिउसिम कनभार्ट खालामनाय जादों। आरो बिनि साखाथि फाखाथि थानाय जोंनि जेसेबां मानि गामिफोर दङ बे गामिफोरखौबो प्रप'ज रिजार्भ फरेस्टनिफ्राय डि-रिजार्भ खालामनानै रेभिनिउ लाबोनाय जाबाय। आरो बिथांमोननि खावसेखौ जोङो दाखालि 1,245 न'खरनि हानि पाट्टाखौ जोङो होनो हाबाय। आरो बावैसोनि गेजेरावनो जोङो जाय बतझ'र हालामनि रायजो राजाफ्रा भारत उदांस्रि जानायनिफ्राय 79 बोसोर बारलांबाबो हानि पाट्टाखौ मोननो हायाखैमोन, जोंनि सरकारा मानगीर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बावैसोनो जोङो प्राय 10 दिननि गेजेरावनो जोङो 1500 बा 1500 न'खरनो जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनो नागिरदों जे जोंनि जा इक'नमि सिस्टेम बेखौ जोङो जौगाहोनायनि थांखिजों जाय इन्डास्ट्रि जों गायसननो नागिरदों बेवहाय जोंनि सरकारा मोनसे बाथ्राखौ स्पष्ट जे जोङो बर' हारिनि, बर' हालामनि आरो जोंनि इयुन जोलैनि खहा जानाय गदसेबो माइरंनि समान खहा जानाय जोंनि सरकारा मालाबाबो मावा। जिखुनु समस्याखौनो समाधान खालामनानै जोङो गोजौआव लांनायनि थाखाय जोङो जेब्लायबो बर' हारिनि सायाव सोनारनानै थायो आरो बर' हारिनि जानानै जों मावबाय थायो। बेनिखायनो जाय बिथांमोना मिसगाइडेड जानानै षड़यन्त्र मिसगाइडेड जानानै बाग्लिजरा पार्ट 2 एन्ड पार्ट 1 नि रायजो राजा बिथांमोनखौ जों गुरै खावलायदों। दाबो सम दङ, फै जों सरकारजों सावरायफैदो। सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांमोना मा मा समस्या नुदों बे समस्याफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो बेखौ जोङो जेब्लायबो नोजोर होगोन। आरो दिनैसिम जोंनि नोजोरावथ' जोङो रावनिबो खहा खालामनो थाङाखै। गतिके माबाफोर बिथांमोननि नोजोराव खहा जानाय नोजोर दंबावोब्ला जोंनो आसि थुनानै खोन्थाफै, जों बेखौ सावरायनायनि गेजेरजों फोसाबनो थाखाय थिरांथा लादों। आरो बे मेसेजखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै जोंनि सरकारनि जानानै आं बिटिआर बासि साफ्रोमबो बर' फिसा आरो बिटिआरआव थानाय 35 लाख भारतीय नागरिक जायफ्रा दिनै 22टा जाति जनगोष्ठीया रायजो जानानै दं बे बिथांमोननो हरनाय जाबाय।